1000 crore रायजो राजा नोंथांमोन 1000 कौटि बिटिसि ओनसोलाव जौगाहोनो थाखाय बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिटिसिआव दालां बानायनो थाखाय मोननो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। आरो नैथियाव 15,000 लाइमोन बेखार आनइमप्लयि लाइमोनफोरनो 2 लाख अनसुंथाइ मोननो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन बिटिसिआव जोबोद गोजोनथावना। आरो थामथियाव दङ बर'फोरनि बागुरुम्बा दोहौ बेखौ थामथि खेबनि थाखाय दिल्लीयाव फिन खनसे मोसाहोनो थाखाय थांखि लादों। वर्ल्डआव पृथिबियाव बुहुमाव बर'नि हारिमु राव हारिमु थुनलाइ आरो सिनायथि बेखौ गोसारहोनो थाखाय आरो खनसे थांखि लादों, फिन खनसे इनिसियेटिभ लादों रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे आरो गोजोनथाव बाथ्राया बियो जोङो बांगालरावबो दं होननानै खोनादों, गुबुन गुबुन जायगायाव जोङो गेस्ट हाउस दं होननाय खोनादों। दा थिग बेफोरबायदिनो माने चेन्नाइआव गेस्ट हाउस बड'लेण्ड गेस्ट हाउस बड'लेण्डनि थागिबि रायजो राजाफ्रा सुबुंफ्रा थांबा जिरायनो मोननाय बायदि जिरायनो हानाय बायदि मोनसे गेस्ट हाउस आलासि न' बानायना होनो थांगासिनो दं, मोननो थांगासिनो दं। थ' बियो जोबोद गोजोनथावना। दिनैनि जिथुनाखि बिटिसि पिस एकर्ड 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिएलटि आरो आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारनि गेजेरजों गोजोन गोरोबथा जादोंमोन। दिनैनि 10 फेब्रुवारि दिनैनि बे सानावनो जादोंमोन। आरो बे दिनै बिटिसिआव बड'लेण्डआव गाजा गोमजायै एकदम बिराद मोजाङै खुंफुंदों रायजो राजा नोंथांमोन। आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ फोसावदों, बेखौ लन्च खालामदों, बेखौ एनाउन्स खालामदों। आङो जे सिगाङाव फोरमायदोंमोन ना, बेफोर गासिबो जे अनसुंथाइ माने अनुदान, जायखौ जों अनुदान होनना बुंदों, माने दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा फोसावदों। थ' बड'लेण्ड हारिनि थाखाय बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद गोजोनथावना। थ' आरो बिनि अनगायैबो दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जोबोद दिनैनि बे साना थारैनो नंमारगौ। बिएलटि जिथुनाखि बिएलटिफोराबो मोनसे समाव हारिनि थाखाय मोनसे सोमावसारनानै जांख्रिखांनानै दिनै बे सिक्स सिडिउल जि बर'नि सिक्स सिडिउल जिथुनाखि बिटिसि अट'नमास काउन्सिल, सिक्स सिडिउल अट'नमास काउन्सिल बेखौ जे सुक्ति खालामनो हादोंमोन, बेबो मोनसे बै समनि थाखाय मोनसे बिराद माने गिदिर जारिमिनमोन आरोना। थ' मोनसे बै समनि जिथुनाखि पिक्सार, बै समनि जिथुनाखि सावगारि मानसिफोरनि, लिडारफोरनि, दैदेनगिरिफोरनि, बेखौ नायोब्ला जोबोद माने गोजांस्रिउ मोनलायो आरोना, जोबोद गोजोननायबो मोनो। थ' बे बिएलटिनि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा बसुमतारी, महिलारि नङामोन दै बे समाव, बसुमतारीसोमोन बिथाङा, बे हाग्रामा महिलारि बसुमतारीनि दैदेननायाव बै समाव दिनैनि बे सानाव, दिनैनि 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड बिटिसि पिस एकर्डआ जादोंमोन। थ' दिनै नोंथाङा नुनो मोनदों जोंहा बारग' मन्थ्रि प्रमिला रानि आब' बायदौ बिथाङाबो दिनै माखासे बै समाव दा बर'जों बर' दाङाबाजि जानानै जिउ जोबनाय माखासे गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांनानै बिथाङाबो मेगननिफ्राय दुखुजों ओरैबादि मोदै गदों, मोदै बोहैदों, गाबदों, गोसोखांदों, दुखु फोरमायदों। थ' बे जोंनि थाखाय साफ्रोमबो बेक्तिया बेखौ जाखागोन, नङा होमबा? बियो ओरैबायदि गोजोनथावनाबो दं, ओरैबायदि दुखुनांथावनाव दं। मोनसे समाव ओरैबायदि खास्रि बिस्रिमोन बर'नि थासारिफ्रा, माने बै समाव एनडिएफ बि बिएलटि
माने बै गामिजों बै गामि माने नायनो हालायामोन थांनो हालायामोन थ' बेबायदि मोनसे परिबेसमोन नङा होमबा बिराद गाज्रिमोन माने थ' बेफोरखौ गोसोखाङोब्ला थारैनो मेगनाव मोदै गखागोन नङा होमबा थ' नोंथांमोना बे समाव आङो नैबे भिडिअखौ दामनानै होनोसै जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा फोरमायखो बेखौ नोंथांमोना खोनासंदो। ৰাস্তা ঘাট নিৰ্মাণ দলং নিৰ্মাণৰ বাবে আমি 1000 কোটি টকাৰ এটা পেকেজ দিম। 15,000 ল'ৰা ছোৱালীক আমি 2 লাখ টকাৰে আত্মসংস্থাপনৰ সুবিধা দিম। চেন্নাইত এটা বড়োলেণ্ড ভৱন নিৰ্মাণৰ বাবে আমি পুঁজি দিম আৰু বিহু ঝুমুৰ বাগৰুম্বা তিনিওটাকে আমি নতুন দিল্লীলৈ লৈ যাম যাতে ৰাষ্ট্ৰীয় প্ৰেক্ষাপটতো অসমৰ সংস্কৃতি জিলিকি উঠিব পাৰে। দেখুৱাব পৰা নাছিলে মই বহুতবোৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ যদি প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ তাক পূৰণ কৰিব লাগিব। হাগ্ৰামা মহিলাৰীও ইলেকশ্যনত বহুত প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে আমাৰ প্ৰতিশ্ৰুতিবোৰ যাতে আমি বাস্তৱত পৰিণত কৰিব পাৰোঁ ৰাস্তা ঘাট নিৰ্মাণ দলং নিৰ্মাণৰ বাবে আমি 1000 কোটি টকাৰ এটা পেকেজ দিম। 15,000 ল'ৰা ছোৱালীক আমি 2 লাখ টকাৰে আত্মসংস্থাপনৰ সুবিধা দিম। চেন্নাইত এটা বড়োলেণ্ড ভৱন নিৰ্মাণৰ বাবে আমি পুঁজি দিম আৰু বিহু ঝুমুৰ বাগৰুম্বা তিনিওটাকে আমি নতুন দিল্লীলৈ লৈ যাম যাতে ৰাষ্ট্ৰীয় প্ৰেক্ষাপটতো অসমৰ সংস্কৃতি জিলিকি উঠিব পাৰে।